लोगोफोर जादों लोगोफोर थावानो जोबना होबाय जोंनिया अरायनिया लोगोफोर आरो बे मट' भ्लग बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आङो दिनै बेलेग जायगायाव मट' भ्लग खालामनो थांदों नोंथांमोना गाज्रि दामोनसै आं चेनेलखौ सोलायनाय जाबाय आं सम मोनोब्ला आं मट' भ्लगिं खालामसिगोन बेनो गारिया आं लोगो हमनो थांदों लोगो दं खानै लोगो दं आं लोगो हमनो थांदों नोंथांमोना नायलांबाय थादो आं मोनसे जायगायाव थांनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था थ' बिदिब्ला थांहोलांसै लोगोफोर रेडि जागोन लोगोफोर फैबाय जों नै लोगोआ खासेया थाङानो लोगोफोर होनबा देरि खालामला जों थांहोलांसै नङाबा गोबाव जागोन हौदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आं एबार मट' भ्लग खालामसिगोन ससेबाबो जोंनिया ग'प्र' गैलाया DSLR गैलाया लोगोफोर थेवबाबो जों ससिगोन लोगोफोर थांहोलांबाय नै फार्स्ट गेट थांबाय लोगोफोर फार्स्ट गेट मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर थावानो जोबना होबाय जोंनिया अरायनिया नै थावा जोबनानै हालदासे मा जागोन दा नारनांसिगोन लोगोफोर मोनहैयाखैनो आरो ससे दंबावोमोन बाय गैया जादों लोगोफोर जादों र' लोगोफोर जादों मा थाव सोनांगोन होखाव हमनो ओमफ्राय लोगोफोरजों
गारना फैग्रोबाय आं ओइनो लोगोआ गारिया स्टार्टआ बन्द जादोंमोन बोराय गारि नालाय लोगोफोर बरिया मजा भिउ नोंथांमोननि थाखाय इमान खस्थ' खालामनानै बे भिउखौ लाबोदों आं नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर मजा पुरा गुवार इखिजाबो हाग्रा गोजा लोगोफोर मजा भिउ लोगोफोर बेखिजाबो हाग्रा गोजा नै नोंथांमोना गोसो होनानै नायलांबाय थाबानो जाबाय नुवाखै जि बरिया नै इखिजा हाग्रा गोजा लोगोफोर नै हाग्रा गोजा बेखिजा खासि हाग्रा खामायो पुरा जंगल बेयाव हराव हारसिं फैनो हाया लोगोफोर बिराद गोदोर एरिया बैथिं जाबोनाय पुरा एकदमबारे रोमै रोमै दावै नुहुरस'आ पुरा गुवार एरिया इयो लोगोफोर आरो बिथां नै प्रणब बर'आ गोलोमजोब्बाय प्रणब बर' मायबा होनगोन मा होनबावनो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामदो इमान खस्थ' खालामनानै लाबोदों जोंनो इमान खस्थ' खालामनानै नोंथांमोननि गेजेराव दिन्थिफैदों जों मोनसे भिउ इमान गोदोर एरिया नुवाखै पुरा आरो जों बै खैजाबो थांदों लोगोफोर बै खैजा ससे थांनि नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर स्किप खालामालासिनो लोगोफोर पुरा जंगल गोजा नै बेफोर खैजाबो जंगल गोजा आरो बेखैजा कुरकुरिया लामा नै बेयाव हराव हारसिं फैजाया लोगोफोर गोमागोन सोरबाफोर जुदि हारसिं फैयोब्ला गोमाया जेनबा लोगोफोर जोंनियाव गप्र आरो DSLR आरो मोजां गारि दामि गारि जोंनियाव गैया लोगोफोर बेफोरबायसानो जों बोराय गारिजों जों दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट मोनबा जों जाहाथे इयुनाव माबा मोनसे खालामनानै जों गोदोर जालांनो हायो जोंहा मिजिं दङ लोगोफोर राइड खालामनायनि लोगोफोर सापर्ट होबानो जाबाय आरबि मट'भ्लग बड' चेनेलखौ सापर्ट होलांबानो जाबाय नोंथांमोना बेबो भ्लग खालामदो लोगोफोर खानैबो भ्लग खालामनानै फैदो बेयाव भिउखौ नायनांगोन नोंथांमोना ओइनो लोगोफोर मजा भिउ मजा आरो बेखिजा नायनो हागोन लोगोफोर नै ओइनो पुरा एकदमबारे नायथावथाव लोगोफोर नोंथांमोना फैनो हागोन नायनो नोंथांमोना नायना फैनो हागोन नबस्थिनि नै पाग्ला दैमाखौ पुरा गोदोर एरिया पुरा नायख'नो लोगोफोर पुरा भिउ मजा खिन्थु आंथ' पुरा गोजोनलायबाय लोगोफोर पुरा गोजोनलायबाय बे भिउखौ नुनानै नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय लोगोफोर जाहाथे मट'भ्लग गोजान गोजान लामा दिन्थिना लांनो हायो गोजान गोजान क'क्राझार गुवाहाटि सब गासैखौबो दिन्थिलांनो हायो नोंथांमोना सापर्ट नोंथांमोननि सापर्ट नांगौ लोगोफोर पुरा सापर्ट हो नोंथांमोन लोगोफोर पुरा सापर्ट नांगौ आंनो जाहाथे इयुनाव आगबारायलांनो माबोरैखौ मोनखो पार्टनार गिदिंनानै मजा माने पुरा गुवार एरिया पुरा मजा ना पुरा मजा दा माने जोङो सानैबो गोजानाव थांथ'वाखै आरो माने थांगोन जों सानैजों जुजिदो गोजानाव थांनो माने नोंथांमोननि सापर्ट नांगौ ग'प्र'स' ओरै लागोन जों माने नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय किलार बुस्थु लानानै माने गोजानाव 1K बानायथार मनिटाइज जाग्रो बेनि उनाव पुरा हिटनि गिदिंखागोन पुरा क'क्राझार गुवाहाटि गुवाहाटियालाय मा आरो पार्टनारा मा बुंगोन लाइक शेयार कमेन्ट खालामदों बिथांनिखौ आरो इयुनाव दावगालांनो थाखाय सापर्ट होलां बिथांनि चेनेलखौ गोजोननाय थाबाय पार्टनार हेलौ लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना नायना बोरै मोनखो भिउखौ जाहाथे नोंथांमोना नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव नैबे आरबि मट'भ्लग बड' चेनेलाव हाबनानै साबस्क्राइब खालामथार आरो जाहाथे मोजां मोजां जायगा दिन्थिलांबाय थानो हायो
बेखिनिखौनो दिन्थिथ'बाय जाहाथे नोंथांमोननि सापर्ट मोननानै जाहाथे आग बारायलांनो हाबावो मोजां भिउ दिन्थिलांनो हाबावो होननानै आं आसा खालामो। लोगोफोर मट' भ्लग चेनेलखौ साबस्क्राइब दा खालामनो दाबाव नोंथांमोननि थाखाय आङो अरायबो राजि। नोंथांमोन लोगोफोर दिनैनि भ्लगा बेसेयावनो जोब्बाय। जै बर' हारिनि जै